खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। खोखसागुरि गामिजों लोगोसे माखासे गामिया हा खुरखा जानानै हालाय हाफाय जानांदों। डक्टर अजित बर'नि 15थि इंराजि बिजाब गुरुदेव कालीचरण ब्रह्मखौ मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआ बेखेवदों। उदालगुरिनि आम्बागावआव हिंसायारि जाथाय ख्रिस्टियान केथलिक धोरोमनि गिर्जाखौ सावनानै सेवहांगार खालामदों। बिटिआरनि सिङाव गोबां गामिफोरखौ लाबोगोन बुंदों प्रमद बर'। सिलचराव जुलिनि हलावनो गिख्रंथाव अर खामदों। हाबा जाखानाय सासे आइजोआ फिन कनसेप्टआव दोनखारबाय। बासबारि रेन्जआव मानास फोरबोनि गाहाय खुन्थिया गायसंनाय हाबाफारि। प्रवीण बर'आ कंग्रेस दोलोखौ नागारनानै फिन बिपिएफआव। पुलिस कमिशनारनि मावख'आ गुवाहाटियाव गोबां इन्सपेक्टरखौ सोलाय सोल' खालामनो फोसावदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। हा खुरखानायनि जाहोनाव न' बां बिफां लाइफां मिथिंगायारि सम्पदफोरखौ नागारनो गोनां जादों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय माखासे गामिफोरा 1 नं खोखसागुरि गामिजों लोगोसे माखासे गामिफोरा बोसोरफ्रोमबो दैबानाजों हा खुरखा जानायनि जाहोनाव गोबां आबाद मावना जाग्रा हा आरो न'नि बिथाफोरखौ नागारनो गोनां जादों, जेराव हानि गोजौ थाखोआ बार, दै एबा सुबुंनि मावथायफोर बायदि जाहोनफोरखौ गाज्रि खालामदों। बिटिआर खुंथाय प्रमद बर' सरकारा नुदोंब्लाबो होबथानायनि जेबो राहा लायाखै होननानै गामिनि सुबुंफोरा अजद खालामदों आरो बिसायख'थिनि समावल' गोदै रावजों बुरखायफैयो होननानै गामिनि रायजो राजाफोरा दुखु मोननाय फोरमायदों। गामिनि रायजो राजाफोरा बुंबावदों दि हा खुरखानायनि 1 किल'मिटार जानथायाव फाट्टा हायाव आयेन बेरेखायै गिदिर जेसिबि, फकलेन्ड बायदि मेसिन बाहायना बाला अन्थाइ बुरखांनायनि जाहोनाव दै दाहारनि गोख्रैथिया बारा फैना हाखौ बोसोरफ्रोमबो बारानिफ्राय बारासिन खुरखादों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ हा खुरखानाय एबा आयेन बेरेखा बाला अन्थाइ जावनायखौ होबथानो दाबि खालामदों गामिनि रायजो राजाया। आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआ क'क्राझार बड'फा नोगोराव डक्टर अजित बर'नि इंराजि रावजों लिरनाय 15थि बिजाब गुरुदेव कालीचरण ब्रह्मखौ 15 जानुवारि 2025 बुधबारखालि फुंबिलि 10 रिंगायाव बेखेवनानै होयो। बे बिजाबा डक्टर बर'नि 15थि आरो इंराजि रावजों लिरनाय नैथि बिजाब। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआ बुङोदि गुरुदेवनि सान्थौखौ फेहेरनायनि थाखाय गुरुदेवनि जिउखौरांखौ हिन्दी रावजों लोगोसे गुबुन रावजोंबो लिरनानै बिजाबखौ गुबुन हारिनि मेलेमजिबिफोरनि आखाइ आरो सोलोंथाइ फसंथानफोराव होनो हानांगोन। लोगोसेनो गुरुदेवनि सान्थौखौ गोख्रों नेटवर्कनि बिजोंजों फेहेरनांगोन। गुरुदेवा सासे गेदेरथार समाज फोसाबगिरिमोन। बिथाङा महात्मा गान्धीखौ इं 1934 मायथाइयाव रुपसियाव हांख्राय हरनानै बर'नि हारिमु दिन्थिफुंनायजों लोगोसेनो भारतनि उदांस्रि सोमावसारनायाव बिहोमा होदोंमोन आरो 1934 मायथाइयाव बर' समाजनि सोदोमस्रिखौ रैखाथि होनो जर'खायै बर' आइजोफोरखौ गोहोगोरा खालामनो बर'नि पान्डुलिपि फोसावदोंमोन। लिरगिरि डक्टर अजित बर'आ गोबाव समनिफ्राय गुरुदेवनि बागै नायबिजिरसंबाय थादोंमोन आरो बिथांनि बे इंराजि रावजों लिरनाय बिजाबा गुरुदेवनि सान्थौ फेहेरनायाव थोजासे मदद होगोन होननानैबो बिथां ब्रह्मआ बाख्नायनायजों लोगोसेनो डक्टर अजित बर'नो साबायखर बावो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै डक्टर इन्दिरा बर'आबो बुङोदि गुरुदेवनि सानस्रिखौ गोजौआव लांनो थाखाय गुरुदेवनि जिउ खौरांनि सायाव थुनफावथाय सल'मा लिरनांगौनि गोनांथि दङ आरो लिरगिरि बिथांमोनखौ खावलायो। बे बिजाब बेखेवनाय हाबाफारिखौ बानजायदोंमोन गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टआ क'क्राझारनि बड'फा नोगोराव। उदालगुरि जिल्लानि आम्बागावआव थानाय ख्रिस्टान धोरोमारिनि केथलिक गिर्जाखौ सोरबा सिनाय मोनै दुथाङा 15 जानुवारि 2025 बुधबारखालि हरनि 10:50 एबा 10:30 रिंगासो समाव सावनानै सेवहांगार खालामदों। इसोर सिबिग्रा धोरोमारि न' एबा गिर्जा न'खौनो सावनानै सेवहांगार खालामनायखौ नुनानै जायगानि सुबुंफोरा एबा रायजो राजाया जोबोर दुखु मोननाय फोरमायदों। मानो होनोब्ला बेफोरबायदि इनाय हाबा मावग्राफोरा समाजनि मोनसेबो मोजां खामानि मावनो हाया, अदेबानि जायगानि थासारिखौ दुंहाव आरो गुबुंलेसो खालामनानै होयो होननानैबो गोबां सानसुमै सुबुंफोरा बुंदों।
सनितपुर जिल्ला एबसुनि 52थि बोसोरारि जथुम्माया बावैसो सिगां टेकियाजुलिनि सिङाव थानाय 1 नं सिजुगिरि एलपि फरायसालियाव गाजा गोमजायै जोबनानै थाङो। बे हाबाफारिनि गेवलां मेल जथुम्मायाव गाहाय आलासि महरै बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियाव बाहागो लानानै प्रमद बर'आ बिटिआर गोजोन गोरोबथायाव थिखानाय बायदि बिटिआर सोरखारा आद्रा थानाय दफाफोरखौ थाबैनो मावफुंनायाव बांसिनै गोसो होदों होननानैबो गावनि बिबुंथियाव बुंथिदों। बेनि अनगायैबो सोलिबाय थानाय खान्थि आरो गोजोन गोरोबथा बायदियै थालांनाय गामिफोरखौ थाबैनो बिटिआरआव सोफानाय जागोन आरो जाय गामिफोरखौ सोफानो हाया बेफोर गामिफोरखौ बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सिङाव लाबोनाय जागोन होननानै गावनि बिबुंथियाव दाजाबदेरनानै बुंबावो। बेनि अनगायैबो सिजौगुरि ओनसोलाव माखासे जौगालु खामानिफोरनि थाखाय राङारि अनसुंथाइ आरो ओनसोलाव माखासे गोनां दालांफोर लुनायजों लोगोसेनो माखासे सुबिदाफोरनि खामानिफोरखौ जौगाहोनो खोथा होदों। सनितपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि जित स्वर्गियारिनि मासि सामलायनाय बे मेलाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो जायगानि एमएलए लोगोसेनो गोबां मानगोनां सुबुंफ्रा बाहागो लादोंमोन। मोनसे गोजौ थाखोनि जुलिनि हल मिलन मन्दिराव गिख्रंथाव अर खामनाय जाथाया सोराङाव फैदों। मिन्थिनो हानाय बादिब्ला बृहस्पतिबारनि फुङाव सिलचर नोगोराव थानाय सदरघाट खाथियाव बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया जादोंमोन। रिपर्ट बादिब्ला अरा गोख्रैनो गोसारलांनायनि जाहोनाव माखासे समनि गेजेरावनो गासै हलखौनो खहा खालामदोंमोन। बबेखानि गंनै गेस सिलिन्डार बेफ्रुनायनि जाहोनाव अरा गोख्रैसिन खामदोंमोन होननानैबो मिथिमोननाय जादों। बे जाथायनि उनाव सिलचर, अदारबन आरो धलाईनि गासै गं 8 अर खोमोरग्रा दमकल गारिफोरा जाथाय जानाय जायगायाव थांनानै अरखौ सामलायनो थाखाय 1 घन्टानिबो बांसिन सम खामानि मावदोंमोनब्लाबो नाथाय गडाउना अरजों आबुङै खामजोबदोंमोन। गिबि नायबिजिरनाय बादिब्ला बे अर खामनाय जाथाया मोब्लिबारि सर्ट सार्किटनि जाहोनाव जानो हागौ होननानैबो सन्देह खालामनाय जादों, नाथाय थार जाहोनखौ दासिमबो रोखा मिथिनाय जायाखै। फिसाया न'आव गैयैखौ सुबिदा लानानै क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि हास्रावबारि एबा फानबारि गामियाव रिंखां नार्जारिनि बिसि सासे गथ' गोनांखा पुर्णिमा बसुमतारिया गोमानानै दङ। रिंखां नार्जारिनि बिसि सासे गथ'नि बिमा 24 बोसोर बैसोनि पुर्णिमा बसुमतारिया 13 सान सिगांनिफ्रायनो गोमानानै दङ। आथिखालाव आंगो फिसाया पुर्णिमा बसुमतारिखौ नागिरनानै हालाय हाफाय जानानै दङ। फिसाया फोरमायथिनाय बायदिब्ला गाव गुबुन रायजोआव खामानि मावनो थाहैनायखौ सुबिदा लानानै सोलिफु दाननि 3 जानुवारि 2025 खालि बिमा बिफानि न'आव थांनो होननानै थांदोंमोन। बेनि उनावनो जेरावबो खौरां लाबाय, नाथाय दिनैसिम जेबो खौरां मोननो हायाखै। फिसाया फोरमायथिबावनाय बायदिब्ला उदालगुरि जिल्लानि सिमां दैमारिजों स्रोदै फन रायलायबाय थायोमोन। दायो हारियानायाव बे सिमां दैमारि लंफटजोंनो दंहैयो होननानै सन्देह खालामनाय जादों। बिसिनि जेबो खौरां मोनैयाव दिनै खौरां बिजोंनि गेजेरजों बर' रायजो राजाफोरखौ सावगारियाव होनाय पुर्णिमा बसुमतारिखौ बहाबाफोर नुयोब्ला 7999408158 नम्बराव खौरां हरनो खावलायदों रिंखां नार्जारिया। मुलुग दोरोङारि नेरसोन थावनि हायुङारि मानास हाग्रामानि गाहाय हाबग्रा लांगोनानि बासबारियाव खुंफुंनो गोनां मानास फोरबोनि नेमखान्थि बायदियै लाइखुन्थिया गायसंनाय जायो। मख'नो गोनांदि हायुङारि मानास हाग्रामानि बासबारि रेन्जनि साखाथियाव जानो गोनां मानास फोरबोनि लाइखुन्थिया गायसङो चौधुरी टी एन्ड इन्डास्ट्रीनि डाइरेक्टर पृथिबी बसुमतारिया। लाइखुन्थिया गायसंनाय हाबाफारियाव आदिबासी वेलफेयार एन्ड डेभेलपमेन्ट काउन्सिलनि लेङाइ आफादगिरि सुभाष तिर्की, आसाम सेनानि लिंथुमगिरि प्रान्जल डेका, दुलाराय आदिबासी फरायसा आफादनि बारग' फोसावदिं नेहाथारि मानसुख सानखारिका, मुंदांखा समाज सिबियारि कबिता पाठक लोगोसेनो गोबां अनजिमानि मुंदांखा सुबुंफोराबो आलासि महरै बाहागो लादों। मख'नो गोनांदि मुलुग दोरोङारि नेरसोन थावनि हायुङारि मानास हाग्रामानि आबहावा मिथिंगायारि जथुम मानासनि खाथि-खाला ओनसोलनि दोरोङारि हारिमु दिन्थिफुंनाय, दोरोङारि जानाय लोंनाय, सानफ्रोमबोनि जिउ खुंनायाव बाहायनाय दोरोङारि मुवा बेसाद, गुबुन गुबुन हारि माहारिनि दोरोङारि गाननाय जोमनाय, सावराय मेल, फालांगियारि मेला, गेलेमु, थुनलाइ हारिमु बायदि बायदि गुबुन गुबुन बादायलायनाय खुंफुंनाय जागोन। फैगौ 25 जानुवारिनिफ्राय 30 जानुवारिसिम सानबानि हाबाफारिजों खुंफुंनाय जागोन मानास फोरबोआव। बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिजों दैदेनजानाय बिपिएफ दोलोखौ नागारनानै कंग्रेस दोलोआव हाबफैनाय प्रबिन बर'आ फिन बिपिएफ दोलोआव आखाइ हमफैफिनबाय।
इंराजि रावनि हम स्वीट हम होननाय बायदिनो थांनाय 2021 मायथाइयाव BPF दोलोखौ नागारनानै थांदोंमोनब्लाबो दिनै गावनि सिगांनि न'आव फैफिनबाय प्रबिन बर'आ। लोगोसेनो दिपज्योति सरनियायाबो BPF दोलोआव आखाइ हमफैदों। BPF दोलोनि फालिजों हाग्रामा महिलारिया सानैखौबो बरायदों। मख'नो गोनांदि प्रबिन बर'आ सिगाङाव BPF दोलोनि गाहाय नेहाथारि बिफानाव दङमोन। आखा-फाखाथिखौ बांहोनो थाखाय पुलिस कमिशनारनि मावख'आ गुवाहाटीआव गोबां इन्सपेक्टरखौ सोलाय-सोल' खालामनो फोसावदों। ट्रेन्सफार एबा सोलाय-सोल' खालामनाय गासै मावख'गिरिफोरा फारियै इन्सपेक्टर मनुज बराखौ सनापुर पुलिस थानानि अफिसार इनचार्ज एबा थानानि मावख'गिरि महरै थिसननाय जाबाय। इन्सपेक्टर कपिल पाठकआ बशिष्ठ पुलिस थानानि मावख'गिरि महरै बिबान सालायगोन। इन्सपेक्टर शंकर ज्योति नाथखौ पानबाजार पुलिस थानानि मावख'गिरि महरै थिसननाय जादों। इन्सपेक्टर मुकुट बैसुआ बाटासिल आमबारि पुलिस थानायाव सासे मावख'गिरि महरै खामानि मावगोन। इन्सपेक्टर कलेसिप्ति भुयानखौ पल्टन बाजार पुलिस थानानि अफिसार इनचार्ज महरै थिसननाय जादों। इन्सपेक्टर भास्कर मल्ल पाटवारिया दिसपुर पुलिस थानानि अफिसार इनचार्ज महरै बिबान लागोन। इन्सपेक्टर भनिधर चन्द्र नाथखौ आजारा पुलिस थानानि अफिसार महरै बिबान होनाय जाबाय। आइजो इन्सपेक्टर एबा नायदिंगिरि जन्मुनि कलिताया चान्दमारी पुलिस थानानि अफिसार इनचार्ज महरै हाबा मावगोन। इन्सपेक्टर बिक्रम बसुमतारीखौ गरसुक पुलिस थानानि अफिसार इनचार्ज महरै थिसननाय जाबाय। गोदानै बिबान मोननाय बैसोर मावख'गिरिफोरखौ थाबैनो गावसोरनि गोदान मासियाव हाबनो बिथोन होनाय जादों पुलिस कमिशनारनि मावख'आ। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।